पार बिगा 40 लाख करे बे हिसाबै जोंनि BTC नि CEM नि माथायाव जेबो गैला माने BTC खौ लुटि पुटि खालामनानै धंस खालामनो आयदा बिफोरो रायजोफोर फिन खनसे आरोबाव मैयानि आद्रा भिडिअखौ लाना फैफिनबाय आं बिक्रमादानि सायाव बिक्रमादाया NDFB रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'नाय बख'यैनि बेलायाव गोबां खोथा बुंफैदों नङा होमबा दा बिक्रमादाया जाबायदि एंगेलाव खोथाखौ बुंबाय माने डाइरेक्ट इनडाइरेक्ट प्रमद बर' साराल' रायजो राजाजों गाज्रि मोनजानांगौ बे प्रमद बर' सारखौल' हारसिङै दायनिगिरि साजायबाय थानायखौ जों नुनो मोनदों मा BTR रेकर्डखौ प्रमद बर' साराल' हारसिङै एग्रिमेन्ट खालामना लाबोनायमोन नामा लाबोआखै NDFB नि गासै फेक्टरनि सागानगिरिफोराबो सिगनेटरियाम हिसाबै दङमोन सावरायग्रा दङमोन गोविन्द बसुमतारी दङमोन धीरेन बर' सार दङमोन रन्जन दैमारि साराबो गावनो दङमोन UPPL नि गाहाय दैदेनगिरि मिनिस्वर बसुमतारीयाबो दङमोन अब्ला दिनै बिक्रमादा नोंथाङा दिनै मानो गासै BTR एकर्डनि दायखौ प्रमद बर'नियावल' थोंजोङै जाबसिनबाय थाखो BTR एकर्डआवनो जुदि NDFB फोरा जेलनिफ्राय गनांगौ बा रन्जन दैमारि साराबो गनांगौ होनना एग्रिमेन्टआवनो लिरनाय गैखायाब्ला बेखौ जों मानिबाय दे गैयानो BTR एकर्डआव NDFB फोरखौ बख'नायनि एग्रिमेन्ट लिरनाय गैया बेखौ जों मानिना लाबाय नाथाय बिक्रमादा नोंथाङा दिनै मानो पलिटिक्स खालामबाय दङ NDFB रन्जन दैमारिखौ लाना मानो पलिटिक्स खालामबाय दङ BTR रेकर्डआवनो जुदि रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गनांगौ बा NDFB फोरा रेहाय मोननांगौ होनना लिरनायानो जुदि गैखायाब्ला मोनथिखा बुजिखा मानो अब्ला पलिटिक्स खालामबाय दङ हा रायजोखौ मानो थगायबाय दङ बै समाव इलेक्शननि सिगां नोंथांमोना जेब्ला गामि ओनसोलाव हाबै केम्पिं खालामनायनि सिगां BTR रेकर्डआव मा लिरनाय दङ बेखौ फरायदोना नायाखैमोन नायदोंब्ला BTR रेकर्डआव बे रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ होनना एग्रिमेन्ट लिरनायानो गैखाया होनना मिथिखादोंब्ला रायजो राजाखौ मिन्थिखा बुजिखा मानो थगायबाय थाखो रायजो राजाखौ थगायना नोंथांमोना भट आदाय खालामबाय NDFB आदामोनखौ थगायबाय दिनै देरहानायनि उनाव मा गेद्दा गुद्दा खोथा बिलाय हा मा गेद्दा गुद्दा खोथा बे नोंथांमोनाथ' बुंदोंमोन ना इलेक्शन केम्पेइन समाव BPF आ पावाराव फैफिनोब्ला NDFB फोरनि समस्याफोरखौ सुस्रांना होगोन रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'गोन होनना बेफोर बाथ्राया जों बुंनाय बाथ्रा नङा हाग्रामा महिलारि साराबो खुद गावनि खुगाजोंनो रोखा बुंनानै होदों पावाराव फैफिनोब्ला रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'गोन होनना थारैनो रायजो राजाफोराबो नोंथांमोनखौ फोथायनानै भटखौ होबाय एक्स NDFB आदामोनाबो नोंसोरनो भटखौ ज' होबाय नोंसोरखौनो देरहाहोहरबाय पावाराव लाबोबाय नै दानाबा देरहाखांनायनि उनाव बिक्रमादानि खुगानिफ्राय आसरित गोदान मोनसे राव ओंखारलायबाय BTR एग्रिमेन्टखौ ब्लेम होफ्लाना दिनै जेरै हागौ गावसोरनि दायखौ एरायनो नागिरलायबाय दा मैयानि रन्जन दैमारि सारखौ लानानै बानायनाय भिडिअआ सोरनिबा देहायाव आलौखांहैदों एलग्रा नार्जारी बिथाङाबो मोनसे कमेन्ट खालामदों कमेन्टखौ स्क्रिनाव लागायना होगोन आं बेनि सिगाङावनो एलग्रा नार्जारी नोंथांखौ वार्निं होयो आं कमेन्टखौ खालामनोबा रियेल ID जों खालाम आरो दम दङब्ला प्रफाइल पिक्चार होनानै ला बे भिडिअ'ल' नङा नों प्रति भिडिअ'आवनो नेगेटिभ कमेन्ट खालामगासिनो चेक खालामना नायगासिनो आं नोंनि कमेन्टखौ माब्लाबा मा समाव मा धारायाव मा नाङैगोन नों गावखौनो जेबो पात्ता मोननाय नङा बेथा लास्ट वार्निं बिथाङा लिरदों थोद बुरबक सुदा नोंबायदि मानसिया बिक्रम सारनि गारिबो सुनो समाया मोसौ UPPL आ 5 इयार्सआव मा खालामना थाखो मोसौ बेफोरबायदि लिरदों खोनासं एलग्रा नार्जारी बिक्रमनि गारि सुनो थाखाय आंहा अकादाव गोलैयाखै जुदि नोंनो आंनाव हाल्लायफोर थानोब्ला दाहोनाफोर थायोब्ला फैबानो जाबाय मोसौ बोरमाफोर नायनो गुरखियाफोर थाफैबानो जाबाय आंनाव दरमा होना लाखिगोन आं नोंखौ बुरबक साला बुरबकनि MA पास साला नोंथांनि कमेन्टखौ नायोब्लानो मिथिखायो जों नों मा एंगेलनि मानसि गोसोआव दङ नोंहा मोनथिगौ नों रन्जन दैमारि सारा मा
माब्ला जोबथेसालियाव जोबना दोनजानाय 2008 मायथाइयावनो रन्जन दैमारि सारा ग्रेप्टार खालामजादों अब्ला सोरनि सोरखारमोन डाइरेक्ट इनडाइरेक्ट बुंनो थाङोब्ला रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'नायनि दायित्वआ BPF नावनो दङमोन बे 11 बोसोराव रन्जन दैमारिनि थाखाय BPF आ मा मावनाय बेनि फिननायखौ एलुग्रा नार्जारिया हो आरो दिनैसिम BPF आ गोदानै सोरखार दानाया 9-10 मास जानोसै दिनैसिम NDF बेफोरनि समायसाफोरनि बेलायाव मा सावरायखो रन्जन दैमारिनि सायाव मा कनसेप्ट लाखो बेनि फिननायखौबो नोंथाङा हो आरोबाव बुंबावदों मा UPPL आ 5 बोसोराव मा खालामना थाखो फाय UPPL आ प्रपारलि 5 इयार्स सोरखार सालायनो मोनाखै 2 बोसोरा COVID-19 नि गुलाय गुजायावनो बारलांदों 3 बोसोरल' सोरखारखौ मोजाङै सालायनो मोनदों बे 3 बोसोरनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि सारा गालांनाय 3000 करोड़ थाखा लायबिलिटिसखौ सोर सुफुंनाय मानाव गेदेर प्रमद बर' सारासो सुख'नो गोनां जादों आरो सुख'से सुख'नानै हाग्रामा महिलारि सारा मावनो हायै खामानिफोरखौ मावफुंना देखायदों बागुरुम्बा दोहौ वार्ल्ड रेकर्ड खालामना देखायबाय बड'बा सुपार मिशन 50 नि गेजेरजों डाक्टार इन्जिनियार खालामना लाबोबाय दुरान क्लाब लाबोबाय दाखालै MLA इलेक्शननि सिगां जत लामा दालां फिथा हास'दों बेफोर खामानिया सोरनि दिनाव सेंसन जानाय दिनै BPF आ सोरखाराव फैफिनबाय बड'बा सुपार मिशन 50 आबो गोमाबाय दिनै BPF आ सोरखाराव फैफिनबाय दुरान क्लाबा गोमाबाय पावार एन्ड फांसन माखा डिसफोरजों लाना थांजाजोब्बाय आरो 5 बोसोरनि खोथा बुंनो फैबावदों बे 5 बोसोरखौ साइडआव दोननानै बै 17 बोसोरखौ सिगाङाव मानो लाबाखै 17 बोसोराव मा मावखो आंनाव सोंनायनि सिगां हाग्रामा महिलारि सारनियाव सोंनो हायामोन नोङो साधारन सेक्रेटारियेटनि लांगोनायाव थानाय गेटखौनो 17 बोसोरनि गेजेरावबो लुफुंजोबनो हायाखिसै बेसे लासिसिंनि खोथा प्रमद बर' सारा सोरखार फैनाय लोगो लोगोनो 5 बोसोरनि गेजेरावनो लुफुंना देखायबाय दा बेबो मा जालायखो लुफुबाय थानाय समावनो रावबो डिरेक्सन होआखिसै लुखांनायनि उनावसो दिनै बे एबसुनि फिसा मोनसे सेम्बोलानो बिथांमोननि गिदिर मोनसे इसु जाहैलायबाय दा एबसुनि सेम्बोलजों लोगोसे NDF आरो बिलटिनि सेम्बोलफोरखौ लागायगोन जाहैदों दा बे फिसा सेम्बोल मोननैनि थाखाय बेसेबांबा खरस खालामबावगोन बेखौथ' मिथिला फारसेथिंजाय बिसमुरियाव 400 बिगानिबो बांसिन ग्रिनफिल्ड बानायनो हाबायनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारा पार बिगा 40 लाख करे बे हिसाबै जोंनि BTC नि CEM नि माथायाव जेबो गैला दिनैसिम जोंनि BTC नि हाया पार बिगा 40 लाख थांफेराखै हाइस्ट 10 लाख 12 लाख जोंनि नर्मेल भिलेज एरियानि हायाथ 2 लाख 2.5 लाख 3 लाख हाइस्ट 10 लाख माने BTC खौ लुटि पुटि खालामनानै धंस खालामनो आयदा बेफोरो सैथोखौ बुंब्ला जोंहा दाय जायो बाय बाय रायजोफोर।